बेफोर मानो बिदि जादों ना बे जों जाबायदि मा बनायनांगौ बिदि बनायनो हायाखै आरो बेनिखायनो जाम जायो गुबुन हादरफ्रासो आं फ्लाइटजोंसो थाङो फ्लाइट आरो बेलेग थांग्रासो दङ जोंना बानायगासिनो दङ बानायगासिनो दङ बिदिनो जाम जायो आरो ओरैबायदि जाम जायो दावराव बहुद दावराव बेखौनो आरो गोबां दङ आरो जोंनाव इन्जिनियार सफ्टवेयार इन्जिनियारिं जेब्ला जोङो सफ्टवेयार इन्जिनियार एभेलेबल जागोन ना इन्डियाआव ओरैबायदि जौगागोन सबनिफ्राय आरो लामानिफ्रायबो गारिनिफ्रायबो जानाय लोंनायनिफ्रायबो गाननाय जोमनाय थानाय न' बांनिफ्राय गासैबो बेखायनो गावनि गथ'फोरखौ इन्जिनियारिं मावोबा मोजां आरो फरायबा मानोना दा बेफोर गारिया गिदिर गिदिर बास गारिफोरा नंगौ सेन्स बेबायदि दा सेन्स जाबाय दं बेबायदिया दा जेरै दा मानो जाबाय थावनिया खम जाबाय बहुद बेलेगफोर सब बेटारि गारि गोजा हाइस्ट 100आव 60% सेन्स जादों आरो ना बेंगलराव बेटारि गारिया कारेन्टजों सोलिनाया 100% जायाखै आरो ओरैबायदि जाम जायो आरो कम्पानिफ्रा मोनसे जायगायावनो जायोना बेनिखायनो जाम जायो बिराद सुबिदा मोनो आरो ओरै गारि गुबुन खामानि मावग्राफ्रा जाम जानाय आरो ओरैबायदि जाम जोंनि इन्डियाआव जाबायदि सफ्टवेयार इन्जिनियारिंफोर दङ जाबायदि नांगौ बेबायदिनि गैया आरो नांगौनि खम दं गैयाबो मोनसे कम्पानियाव इन्जिनियारिं बे सफ्टवेयार इन्जिनियारिं 5,000 6,000 बिदि नांगौ मोनसे कम्पानियाव नाथाय मोनसे कम्पानियाव 5,000 6,000 मोनानो हाइस्ट मोनोबा 1,000 700 800 जनल' बाखि सब बेलेग सफ्टवेयार उनाव खामानि मावो थेवबो बे सफ्टवेयारनि नङा आरो बिसोरनिया प्रिन्टनि मावगोन बेनिफ्राय प्रिन्टिं खालामनायफोर जेबो माबा नङा आरोना इन्जिनियारफोरनि बिदि नङा आरो इन्जिनियारिंआवनो गोलैयो खिन्थु बिसोरनि खामानिया इन्जिनियारिं नङा आरो बेनिखायनो बे इन्जिनियारिं खम जानायखायनो जोंनि इन्डियाआव बारा डेभेलप गैया जौगानाय गैया बारा थानायबा दिनै ओरैबायदि जौगानाय जागौमोन नायोमोन चाइनाफोर बायदियाव नहाय आमेरिकाफोर बायदियाव एभेलेबल इन्जिनियारिं डाक्टर जायगायाव जोंनियाव गैया बेबायदि नांगौ बायदि एभेलेबल बेनिखायनो जिखुनु बुस्थुखौ जों फटके बनायनो हाया आरो हमला जोंनाव दा गारिफ्रा एभेलेबल गैया हमला बे बेंगलरसो एरियायाव दं आरो बेंगलर एरियायावबो दायो बे बांसिन बे थावनि सोलिया आरो गारिया सब बेटारिनि इलेक्ट्रिकनि गारि सालायो आरो बासआबो कारफ्राबो बहुद खम जाबाय बेबायदि एभेलेबल दिहुननो हानाय जानांगौ आरो बेयाव कम्पानि थानायखायसो हादों आरो बेयाव आरो बेबायदि कम्पानि थानायबा गुबुन आसामफ्रावबो गुबुन उरिष्या बिहारफ्रावबो बेबायदि थानायबा एभेलेबल जागौमोन आरो नाथाय जोंनिया बहा गैयानो नांगौ बायदि गासिबो ज' जाना दं दा गुवाहाटि बिदियावनो बेसेबां एभेलेबल जानांगौ दा बिदिनो फटके जौगानाय आरो हादरफ्रा बे खस्थ'बो दङ फरायनायाव नांगौ बायदि माबानो हायाना एडुकेसन लानो हायाना इन्डियाआव बेनिखायनो बेबायदि जाना दं आरो मानो होनबा इन्डियानि मानसिफोरा नांगौ बायदि मानो हाया